रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। दिनै बिटिआरनि सिङाव आरो बायजोआव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव मुलुगनां आइजो सानखौ गाजा गोमजायै फालिदों। तामुलपुरनि कुमारी काटायाव मिरु एबसुआ मुलुगनां आइजो सानखौ फालिनायजों माखासे आइजोफोरखौ बरायदों। चिरां जिल्लानि कासिकत्रायाव दिनै मुंख्लं नखरफोरा मोनसे गोनां सावरायमेलखौ खुंनाय जायो। मुंख्लं नखरफोरा बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव सरकारनिफ्राय जेबो मोनैनि गोसोखौ दिखांनाय फोरमायदों। बिथांमोना बुंदोंमोन जे बे सप्तानि गेजेरावनो नोंथांमोननि एकाउन्टआव बे फैसाया हाबहैगोन होननानै, नाथाय दिनैसिमबो बे फैसाखौ जोङो मोनाखै आरो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दिनै बड'लेण्ड हेडलुम मिशननि क्लास्टारखौ बेखेवनानै होदों। सीएम प्रमद बर'आ बुंदों 2021 मायथाइयाव थालांनाय फोरोंगिरिफोरनो लासै लासै एपइन्टमेन्टखौ होनाय जागोन। बेनिखायनो जिखिनि थालांदों गासैखौबो जोङो पर्यायक्रमे फेज बाय फेज होलांनायनि थाखाय बिथांखि लानाय जादों। इनकाउन्टाराव बोलि जानाय डिम्बिसार मोसाहारिनि गोथै देहाखौ दासिमबो मोनैयाव नखरा दुखु फोरमायदों। गोथै देहाया मोनफैयाखै, जोंनो जेरैखि जाया गोथैया मोनफैनांगोन। साननैसो भितराव 72 घन्टानि डेट होदोंमोन, मैया बन्द होननानै बुंदोंमोन। मैयानिखौ मानिबाय, दिनैबो बन्द होननानै बुंदों, दिनैनिखौ मानिबाय। सनिबारालगे डेट बडिया न'आव मोनफैनांगोन आरो बिल' जोंनो खावलायनाया। गासै सानथामनि हाबाफारिजों क'क्राझारनि बनरगावआव खाग्राबारियाव गुदि बाथौ आफादनि जथुम्मा खुंनो लाहार फाहार। उदालगुरि जिल्ला एबसुआबो दिनै मुलुगनां आइजो सानखौ टंला जौमा फरायसालियाव फालिदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै, गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।